खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम बयनावबो आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय दायो दावराव जागासिनो दङ नोंथांमोनहा गोबाङानो सानदों भिउसनि थाखाय खालामदों मादों होननानैहाय नाथाय बियो भिउसनि थाखाय नङा जोङो बिदा फंबाय बिमा बिफा गारनानै फैयो सासे हौवानि बिहाव बिखुनजोनि अननाय मोननो होननानै नाथाय दिनै अननायनि जायगायाव बियो मा होदों आंनो दुखुसो होदों आंनि फेक फेसबुक खुलिनानै बे आंनि गाज्रि गाज्रि पिक्चार आंखौ हगारगासिनो नाथाय आं गावनिनो फिसाय साननानै फिसा सासे गारबोदों हिसाबै आं बेखौ केस होनाय जायाखै आंखौ बियो ससियेल मिडियायाव लासिं सिं खालामजोब्बाय आंखौ बियो गोजानाव थानाय समाव बियो आंखौ गाज्रि पिक्चार हराबा आंखौ बियो जानो लोंनो सान्थि होआमोन फिसा फिसौजों थानो सान्थि मोनामोन न'खराव सिनि जाथों होननानै आङो हरोमोन बुबाबो आंखौ दावराव दावसि जाबा बियो बुसे बुनानै आंखौ दख'ना लंथं खालामनानै बियो भिडिअ खालामनानै लायोमोन आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नङा आं ओरैबादि जुजिबाय नाथाय आङो बिनि खालामनानै जानाया अभार जाबाय आं जुजिनो हानाय नंला आं जेनबाय